जोंहा थाबायनाया जिं जिंनो। ओमफ्राय दैया ओरैबायदि साफा आरोना दैया रायजोफोर, माने दिनै नाया मोनगोन। रायजोफोर, आंनि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो गोसो अननाय आरो सिबिनायजों बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा जों नै ना गावनो फैदों। बोरला लाबोनायबा। ओरै दङ, खुनु खोथा गैला, लागायलांजोबगोन हुला हुलि सिथोबा सुन्थाइ। फाइनालि दा दैयाव हाबफैबाय आरोना रायजोफोर। जों दा एसे सनमान लादिनि। अम रायजोमा गंगा, गोसो बायदि मोनजोबथों इसोर। थ' माने दैयाव रावबो हाबाखै आरोना, माने दाखालि माने अखा हानायखाय रावबो हाबाखै। दैयाव ओरैबायदि साफा आरोना दैया रायजोफोर, माने दिनै नाया मोनगोन मोननाया, नायनोसै मा मा मोनो आरोना। ओरैबायदि साफा आरोना दैया दिनैना एकदम स्पेसियेलखा। मा होनदों? टर्स ए देद्रायोना? अ गिदिर गिदिर टर्सआनो फाग्ला बायदि अलेद नुजोबखायो नै दै सिङाव। दिनै गोथां गोमो बारलिखौ नुबा दिनै बासायखाया आरोना रायजोफोर। दिनै नुसारजोबगोन, बारलिखौ गोथां गोथां नुजोबगोन आरोना। आयदै, ना बामिया जि मोजां थायोलै खाराव लायबाय नै ना थथा मासे। वाव, लाग्राखौ नायदो, आइखिन खेजुर नुखायो नङा? मोजां लालाय सालाय सखना होनसै माथो रावबो खोथा गैया। सुग्राथ' देन्जारखौ सुबा नांखायो, जाग्रा सुग्राया माने सानैल' आरोना। नै जालायबाय जोंना बामि मासे आरोना रायजोफोर। फेस्था फानलायनानै फैलायबाय नै। मबाइलावसो फिसा नुयो, गैयाबाबो आदा खि नङा आइलां दे ओरै। ओमफ्राय दै बारनानै सानै दंहैयो आरोना, बेलाय सालथेजों ओमफ्राय दैथुनजों दंहैयो। दैयाथ' बारजाला, बिराद गोथौना। बामि आं नुनायमोन आरोना रायजोफोर, ओमफ्राय आं खोन्थानानै बेखौ सुबाय आरोना। मोना गुना फाग्ला फाग्ला जायो जों, थाबायनो रोंगौलै जोंना एकदम राइल बारस'ग्राखा जायगाफ्रा। नायदो, सुफोरला लांजोब्बाय आरोना रायजोफोर। ओमफ्राय जोंहा ओरै सालथे थेरेना मोन सुखावगासिनो आसोलफ्रा, मोनखोना मोनजायालै होगासिनो दं नै बिसमुरिना थाबायनाया जिं जिंनो। ओमफ्राय ओरै सानै होखावगासिनो दं, थाबायखावगासिनो दं।